मायबा बायदि मोनखादो दै लानायसो माजो थ' गोजान थ' बै थानायजों थिखांबाय थाखानाय जाहालाय बेनि महरखौनो मा नायनो होनदों आमाय जि मानसिखा थांबायदों फट'खौ साफायनाया जागा थोलायाखै सथसो जाला बायजोबगोन बे जेराव गावनो होयो इनि खाथियाव दोङो फुरा मायबा बायदि मोनखादो दै लानायसो माजो उकिलफोर बायदि उकिल फैदो थांफानांगोन नामा मोजां नुखादों दा गोजौआव फायनांगौ गोजौआव गोजौआवथ' मा दों इयाव Belashi Bosmatari from Sovarna Godlari College, Selvesh Bosmatari from Aronai College, Preeti Brahma from Bodoland College, Pranita Boro from Anandaram Borua Academy Degree College. I am calling the names for stream science, that is BSc. Tulunga Mushahari from Aronai College, present. Tulunga Mushahari. 그대 잠깐 눈을 붙일 때 나는 마음에 불을 붙여요.